लाइमोनफोरा। बे समाव नैबे गाक्सायावहाय फैनानै नैबे गाक्सानि फिल्डआव दिनैहाय बे 25 थारिख दिनैनि दिनावहाय दिनै बे गाक्सानि फिल्डआव फैनानै जों दिनै मोनब्रै क्लाबनो जों जार्सि होनाय जादों। जार्सिजों लोगोसे बल थोबफा थोबफा। बेनो आं दाखालि थांनाय दिन समाव होनाय समावबो आं बुंखादों एबा मा उद्देश्यनि थाखाय होनाय जादों बे जार्सि आरो बलखौ। बेनो आजिखालिनि बोथोराव जे दानि सेंग्राफ्रा गोबांनो बिदिनो फरायनायखौहाय गोसो होआलासे एबा बल जोनायफोरखौ गोसो होआलासे बेफोरबायदिनो गावनि लाइफफोरखौ उनफिनहोनानै दं। दा बे लाइफफोरखौ उनफिनहोनायनि थाखाय दिनैहाय बे निसा जानाय एबा जौ लोंनाय एबा बुहुत निसाफोर बाहायनायजों दिनै बेबादियावहाय माने गोबां सेंग्राफ्रा आन्दायनानै दं। जाहाथे बेफोरनिफ्राय गोजान खालामनो थाखाय दिनै मेन उद्देश्य दिनैहाय बे जार्सि बल राननाया बेनो, माने लोंनाय एबा फेग्रा बाहायनायफोरनिफ्राय जाहाथे गोजान जायो बिथांमोना। आरो होनायनि सिगांबो फंनैसो एबा फंथामसो जोङो बुंबाय बिथांमोनखौ दिनै बल जार्सिखौ लानायजों लोगोसे जाहाथे बे मोनब्रै क्लाबनि जे दैदेनगिरि प्रेसिडेन्ट आरो सेक्रेटारि बिथांमोनाबो प्लेयारफोरखौ जाहाथे गावबा गाव क्लाबनि प्लेयारफोरखौ जाहाथे मोजां बुजायो एबा मोजां ध्यान खालामनानै एबा मोजां खेल लानानै जाहाथे फोरोंलाङो, जाहाथे बानजायलाङो, जाहाथे गेलेनाय बिथिंजों फरायनाय बिथिंजों गोसो होयो, जाहाथे बे लोंनाय फेनायफोरजों जाहाथे आन्दायनानै थाया। जाहाथे दानि समावथ' बेबादि गोबां फुटबल गेलेनायफोरजोंबो बेबादिनो एबा डिस्ट्रिक्ट लेभेल एबा स्टेट लेभेल गेलेनानै गाव गावनि लाइफफोरखौ दाना लानायनि मोनसे जों नुगासिनो दं दानि समावहाय। दा बेफोरबादिखौ लानानैनो जोङो मोनसे उद्देश्य लानानै दिनै बे बल आरो जार्सिखौ जों होनाय जादों, जाहाथे बिथांमोना गोसो होनानै गेलेनानै जाहाथे गाव गावनि लाइफखौ जाहाथे दाना लानो हायो, माने डिस्ट्रिक्ट लेभेल एबा सेन्ट्रेल लेभेलाव गेलेहोनानै जाहाथे सुबिदाखौ लानो हायो। दा बेफोरखौ नोजोर बोनानै जोङो सानखांनानै दिनै बे खामानिखौ जों हाबाफारिखौ मावनाय जादों। दिनै बे जे जेसेबांसिम बल आरो जार्सि रानदों, नाथाय बियो खुनु सरखारनिफ्राय नङा। दिनै आङो मोनसे सानखांनायनि गेजेरजों आङो जाहाथे बेबादिनो सानदों, माने जाहाथे दिनैनि जोंनि सेंग्राफोरा दिनै बिमा बिफानि बाथ्राखौ खोनासंला, बिमा बिफानि बाथ्राफोर बुजायनायफोरखौ लाला, बेबादिनो लोगो लालायनानै जायगा जायगा बिदिनो जौ लोंनाय फेनाय एबा निसा बानायफोरजों गाव गावनि लाइफखौ बोरबाद खालामनो लामायाव आगान सुरगासिनो दं। जाहाथे बे बोरबाद खालामनो हास्थायनायफोरखौ जाहाथे बिसोरो जाहाथे नागारो खोमा, बेफोरनिफ्राय फेग्रा बुस्थुफोरनिफ्राय गोजान जागोन खोमा साननानै दिनै बे हाबाफारिखौ आं लानाय जादों। मेन उद्देश्यआ आंनि मोनसे फोथायनाय एबा खावलायनाय दिनै गेलेगिरि सेंग्राफोरनि सायावहाय, जाहाथे बिथांमोना दिनै बे बल आरो जार्सिखौ लानानै मोजां साफा साफा प्लेयार जानो हागोन होननानै आंहा मिजिंथि थाबाय। आरो बिथांमोना निस्सय आंनो खोथा होदों दिनैनि गेजेराव बानजायनायनि गेजेरजों बिथांमोना नंगौ जोङो दिनै बे बल जार्सिखौ नाजावनायजों लोगोसे जोङो गोसो होनानै जोङो बलफोरखौ मोजां गेलेनायजों लोगोसे आरो फरायनायफोरखौ गोसो होनायजों लोगोसे जोङो गाव गावनि बिमा बिफानि हास्थायनाय एबा बानजायनायफोरखौ जों लाखिगोन दिनैनिफ्राय होननानै बिथांमोना दिनैहाय बे खोथाफोरखौ होदों आरो आंनि सिगाङाव। बेनिखायनो आं बिथांमोनखौ गोबां आंनि गोसो सिंनिफ्राय हामबाय होनदों आरो आङो जोबोरै खुसि दिनैनि गेजेरावहाय बिथांमोना दिनै बे खोथाखौ होनायनि थाखाय। आरो गोबां क्लाबफ्राबो जार्सि इजारखौ मोननो लुबैदों आदा, बिथांमोनखौ मा? दाथ' दिनैनि गेजेराव आङो दाखालि समाव बुंदोंमोन एबा दावबागुरि क्लाबाव जेब्ला 7था जार्सि राननाय समाव आं बुंदोंमोन, टटेल जोङो 32थाल' होगोननायनि खोथामोन। नाथाय बेखौहाय दिनै 32थाजों राननायजों जों थाथ'गोन हागोन बेखौ जों सानहरासै। दिनै बेबादिनो जार्सि आरो बलखौ राननायजों लोगोसे दिनै गोबां क्लाबनि एबा सेंग्राफोरा माने फनजों कन्टेक्ट लाहरो आरो, आच्चा आदा, जोंनोबो जार्सि बल अननानै अनसुंथाइ होयोबा मोजां, जोंबो दिनै बेफोरबायदिनो नोंनि अननाय अनसुंथाइखौ लानानै दिनै जोङो बल आरो गेलेनायफ्राव जों गोसो होगोन एबा जों फरायनायफ्राव गोसो होगोन एबा आदा नोंनि मान सनमानखौ जों लाखिगोन। ओंखायनो आदाया बिथाङा नोङो अननानै जोंनो उमुख क्लाबावहाय जोंनोबो जार्सि आरो बल होफैयोबा, अननानै हरोबा मोजां जागोन। दा बेफोरबायदि गोबां आंजों फनजोंहाय कन्टेक्ट लालायनानै बिथांमोना खावलायहरदों। आरो दा बेखौ नायोब्ला दिनै जों बे 32ल' राननानै जोङो थानो हागोन बेखौ नङा। दा मोनबेसे क्लाबनो होनो थांखि लादों? थांखियाथ' दिनै आङो दाखालि बुंनाय मथेबा 32थाल' होनाय खोथामोन। 32था होखांनायनि उनाव जोङो कासाबारि क्लाबावहाय जों मोजां खेला मोनसे होगौमोन, गेम आरो होगोन बे थांखियाव लादों। दाथ' 32थाजोंल'थ' जानाय नंला बादि नुहरदों आङो दिनै। माने आरो बाखि जेसेबां फन कन्टेक्ट लादों, बेफोरखौ राननानै होजोबनांगौब्ला दिनै मथा मथि 46, 47 क्लाबसो होनांगौ गोनाङाव फैगोन। आरो जिखि जे नाजागोन, जेसेबां हायो एसेबां होलांगोन। आरो आङो खेलाखौ दिनैहाय बेबादि जुदि 46, 47सिम जुदि 8सिम जुदि होनाय जायोब्ला, माने आङो ओरैबायदि सानदों दा गोसोआवहाय, माने खेलाखौहाय मोननै पार्ट बानायनांगोन। आरो माने बुरजा टिम जायोबा मोननै पार्ट खालामनानै खेलाखौ होनाय जागोन, बेबायदि साननानै दा दङ आरो थांखि। ओंखायनो आं सानदों रावनिबो गोसोआव जाहाथे दुखु होआ, आंनि साननाया बेनो। जेखि माने आंनाव कन्टेक्ट लाहरदों दिनैहाय बे जोंनि जुमदार समस्ति एरियायावहाय जिखिनि क्लाबा माने कन्टेक्ट लादों, बे बिथांमोना आं गासिखौबो होनो थाखाय आं नाजादों। आरो दा आंनि गोसोआवहाय होलांबाय थानो थाखाय। লাগিছোঁ। তাৰমানে আজি আমাৰ বৰপুৰ বাটাৰফ্লাই ক্লাবৰ যিটো আশা আছিল, এই আশাবোৰ আমাৰ এই চন্দন বসুমতাৰী ছাৰে পূৰণ কৰি দিছে। এইটোৰ কাৰণে মানে তাক আমাৰ ক্লাবৰ হৈ অশেষ অশেষ ধন্যবাদ থাকিল, কাৰণ আমাৰ যিটো আশা, আশাটো আজি পূৰণ কৰি দিছে। কি কি দিছে বালেৰে আজি? জাৰ্চি আৰু বল, পেন এইবিলাক দিছে। কিমানখন ক্লাবত দিছে আজি, কিমান? চাৰিটা। চাৰিটা। হ্যাঁ, চাৰিটা ক্লাবৰ। এই ধন্যবাদ। सेरफांगुरियाव बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा फैगौ 25 सेप्तेम्बरनिफ्राय 29 सेप्तेम्बरसिम मेगा लन काम एक्सेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि नोंथांमोनखौ मिथिहोहरनाय जायोदि डाउन पेमेन्टआ आरसि, इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रांनिफ्रायनो जागायगोन आरो 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। नोंथांमोनहा सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमजों लोगोसे कुसुगाव फेस्टिभ आउटलेट आरो सराइबिल फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगा लन काम एक्सेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमा लोगोसे मोजां अफारबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बायगिरिफोरनो 2000 रां केसबेक हरफिननाय जागोन। आरो मेगा लन खाम एक्सेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो से बोसोरनि थाखाय 12 खेब फ्रि वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003817191 नङाब्ला 9101547892 आरो 9101598021 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।